खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर दा समा जादों पुरा 6टा फुंनि दसे मर्निं वाक खालामनो फैदोंमोन। बेवहायनो सानबाय आं मा नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट गोजोनथाव खौरां आपडेट होनो होननानै। सिसिट'आया निउ दिल्ली सौहैनाय लोगो लोगोनो नेशनेल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइब्सनि मासिगिरि मानगोनां आन्तार सिंह आर्याखौ लोगो हमनानै गांसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम होनाय जाबाय। जिहेतु जोंहा आसामाव थानाय मोनद' हारिसाफोरा एसटि मोननांगौनि दाबि खालामबाय थादों। बे जाथावना होथावना नङा, बेनि सायाव सिसिट'आया गोख्रोङै गसंथेदों। तो बेनि थाखाय आंनिफ्राय सिसिट'आनिसिम रोजा रोजा साबायखर आरो निउ दिल्ली सौहैनाय लोगो लोगोनो बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय आंनिफ्राय सेल्युट। तो रायजोफोर, जोबथारनायाव दायो जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारनि फंनैसो बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंलांदो। आरो मोनसे खोथाया जादों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै गोरों आफादनिफ्राय जायफोरा गाज्रि गाज्रि खोथाजों सोंखारिबाय थायो बैफोरनिसिम बे भिडिअखौ हाजासिम बयबो रायजो राजाफोरा शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोना आलौवो। आरो कमेन्ट बक्सआ नोंथांमोननि थाखाय खुलायै दं। भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनांब्ला कमेन्ट खालामनो हागोन रायजोफोर। जों दिनै साननि 11:30 बाजियाव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम मोन 14 ट्राइबेलनि माहारिनि जानानै आरो सिसिट'आनि जानानै आदित्य खाख्लारि सिसिट'आनि चिफ कनभेनर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे उमेश दैमारि जोंनि लोगो आफादगिरि आरो आरसुनि राभा स्टुडेन्ट इउनियननि डक्टर सुभाष राभा जेनेरेल सेक्रेटारि, टिएमपिके मिसिं स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगी, जों मोनसे डेलिगेसन टीमा नेशनेल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइब बिनि गाहाय मासिगिरि चेयारमेन अंतर कुमार सिंह बिथांखौ जों लोगो हमो। बिथाङा गोदानै थिसनजादों। बिनि सिगाङाव हर्ष चौहान दंमोन। 2022 सनाव जों हर्ष चौहानखौबो जों लोगो हमदोंमोन। आरो जों मोननै दाबि लाखिदों जे आथिखालाव आसामाव थानाय मोन 14 ट्राइबेल दङ। बे ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्स बिनि सेफगार्ड आरो बिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ, जोंनि रक्षणाबेक्षणनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो जोङो गासै बिथिङाव थाखानाय ट्राइबेलफोरा जेरैबायदि सुजुग सुबिदा प्रिभिलेज राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ मोननांगौ, बिनि थाखाय NC/STआ खामानि मावनांगौ होननानै जोङो खावलायदों। लोगोसेयैनो मोनद' जौगासारनाय आरो गोबां पपुलेसन थानाय जे हारिफोर दङ आसामाव, बिथांमोना ST दाबि खालामबाय थादों। आरो बेखौ लानानै आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों। दा बेखौ लानानै जोङो दिनै बिथांजों गोथौयै गुवारै सावरायो। 2019 सनाव NC/STआ मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन होदोंमोन जे मोनद' हारिया ST जानो हानायनि क्राइटेरिया दङ होननानै। आरो बै समाव नन्द कुमार साय जाय चेयारपार्सनमोन, बिथाङा बेयाव प्रेजेन्ट थायाखैमोन, बिथाङा आपत्ति खालामदोंमोन। नाथाय राजनितिक कारनाव भाइस चेयारमेन आरो 2 मेम्बार बिथांमोनखौ लानानै भाइस चेयारमेना मोनसे रिकमेन्डेसन हरदों, मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन हरदों। लकुर कमिटिनि बायदियै जायफ्रा क्राइटेरिया गैया, बे क्राइटेरिया गैयै मोनद' हारिखौ आरो एडभान्स आरो पपुलास जायफोरनि सुबुं सानखोआ 2 कौटिनिबो बारा, बिथांमोनखौ रिकमेन्डेसन हरदोंमोन। आरो 2019आव बे रिकमेन्डेसन बायदियै राज्य सभायाव बिथांमोननो ST होनांगौ होननानै बिल टेबोल जादोंमोन। दा बेखायनो दिनै बे खोथाखौ जोङो सावरायबाय आरो जों खावलायदों 2019आव जाय रिकमेन्डेसनखौ हरदोंमोन बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो मोनद' हारि ST जि दाबिनाय आरो ST थिसननो नागिरनाय बेखौ जोङो अपोज खालामनानै बिथांनो जों बुंनानै फैदों। बिथाङा खोब पजिटिभ जे थाखानाय STनि सेफगार्ड आरो थाखानाय STनि कुनु कारनाव खहा खालामनाय नङा। 45 लाखनि जायगायाव 2 कौटि जाबसिननायखौ बिथाङा माने गनाया होननानै जोंनो खोथा होदों। आरो रिभिउ खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बिनि सायावबो खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा जोंहा रावजोंबो हिंसा गैया, कुनु जाथि जनगोष्ठी जोङो रावनिबो जोङो इनाय हास्थाया। खिन्थु थाखानाय STखौ
धंस खालामनानै सोरनोबा अधिकार होनायखौ जों मालाबाबो लुबैया बे खोथाखौ जों एक्सप्रेस खालामदों आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय गोजोन्थों मा बुंखो रायजोफोर मानगोनां दिपेन बर' सारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोनाथ' खोनानो मोनखाबाय नङा होमबा रायजोफोर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल रायजोफोर दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन बाय